खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 नभेम्बर 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान सनमान मोनगोन। गोदान बबेबा खामानिखौ मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा। बहाबा थाङोब्ला मोजांद्राय नङा। साननाया जाफुंनाय नङा। गोबां जेंना जेंगोनानि मोगा मोगि जानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब मोनगोन। अदेबानि सुथुराबो बांगोन। सोरनिबा फाव फान्दायनायाव गोग्लैनांगोन। गोदान बबेबा खामानिखौ मावथ'यैआनो गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोब्राब खामानियाव मुखुब थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव अदेबानि सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोद आला खाला जागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गावखौल' साननो रोंगोन एबा गुबुननिखौ साननाय नङा। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। सुथुराबो बांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। देहाया मोजाङै थागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन, नाथाय खहा खालामनो हानाय नङा। सुथुराबो बांगोन, अब्लाबो गिनांगौ गैया। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। जायखि खामानि मावा मानो खामानिखौ मावफुंनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौबो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन हरखाबै सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ गोसोखौ जोबोर गाज्रि मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननाया टेबारनांगोन अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाबबो मोनगोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा देहानि बबेबा मोनसे बाहागोआव दुखु मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि गोसोखौ बोनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन माबा जाहोनाव गुबुनजों लाजि फोनांजागोन बोलोनि आंखाल जागोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा बहानिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजांद्राय नङा फालांगियाव अदेबानि मोजां न'खराव अननानै फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरा अदेबानि मोजां खौरां मोनगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जालांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।